नै माबायदि थायो गेजेराव बोरैलै एसे हाबलांबाय बेन्दा नैबे नै माबायदि थायो दं गेजेराव ना फैहांबाय जोंनावबो एम्फौआ नै आलिखौ जाजोब्बाय नुबाय नै नुबाय दा ए जानाय नंलालै मुलि साराबा हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आङो दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो दायो जोङो सानैजोंहाय आरोना जोङो दुब्लियाव थांगासिनो बिराद दावराव जेरैबो आं दाख्लै ओरैनो फिसा मोनसे रिल्स लाना फैदोंमोन ना एम्फौनि माइ जानाय सोरबा सोरबा बुंदों माने ओरैबायदि गाज्रि जादोंनो खिन्थु जोंनि नैबेयावहाय जादोंना जायाखै आं बेखौ एसे दिन्थिलांसै नोंथांमोना थांफाबाय थादो ओरैसो थांसै नारजिया हाग्रा जाजोब्बाय बारिजों जायखिया आङो दिन्थिलांसै नङा होमबा नोंथांमोनाबो दिनैहाय थांफाबाय थादो अबेबा अबेबा जायगाफ्रावथ' ओरैबायदि गाज्रि जादोंनो ओरैजाय मिसामारि पन्सायतआव माने गुफुर जालायनाय माइखौ जादों बे एम्फौआ आरो एम्फौखौ नायबाथ' माने गिथाव बाथाव आं दाख्लै नायदोंमोन माने इसोर माने मा जाहैबाय बेलेग बेलेग स्टाइलनि दं आरो सोरबा माने एसे बेलेग स्टाइलनि एम्फौआबो गिथावथाव आरो एसे गिदिर गिदिरनो फार्स्ट टाइम माने मा जाहैबाय एसे गोरलै गोरलैखौसो जाग्रोयोनो गोराखौ जानो हाथ'वा जाया ना उनावसो जागोन नामाथाय बेखौथ' मोजां मिथिया ओंखायनो आंबो सानबाय माइखौथ' न'आवथ' गायखायाखै आयौ गोलैसैसोमोन नै खुसि जानानै मा जाहैबाय माइखौथ' मालायसो होदों नालाय आदि खिन्थु बे गायग्रायाबोथ' नायग्रा नाया बेखौथ' मोजां मिथिला ओंखायनो जेनेबा गावनिनो हा नालाय बेखौथ' एसे नायखानांसिगोन नङा होमबा जायखिया जोङो थांग्रोनोसै जोंनिखि एम्फौआ फैमारदोंना फैमाराखै बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिहैनोसै आरो जुदि फैदोंब्ला आरो माबायदि जादों बेखौबो जोङो थांबासो मिथिसिगोन नालाय ओंखायनो जायखिया जोङो सानैजों थांग्रोबाय नै सासेया सिगां आं उनाव आरोखि नङा होमबा ना नोंथांमोना बिदिबा थांफाबाय थादो भिडिअखौहाय नोंथांमोनाबो एम्फौखौ नायनो जमबाय थादो आं सेन्देलखौ लांना लाङा बेयावनो मा सेन्देलखौ नङा होमबा जोङो दायो नै बारिजों फैलायबाय नोंथांमोना थांफाबाय थादो ओमफ्राय आरो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो बबे जायगायावहाय माबायदि जादों ओमफ्राय जुदि हायोबा आं एम्फौखौबो एसे दिन्थिनो नाजानोसै अबेबा जायगायाव माथो ओरैजों सनिपुरावबो गोगोम जाथारदोंनो बे एम्फौआ आरो आंना दाख्लै सासे लोगोआ खोन्थाहरदों माने नोंसिनिखै बेफोरबायदि एम्फौ थाङाखैलै होननानै ओरैबायदि माने हरसेयावनो गोगोम जाखायो होननानै खिन्थु आं दाख्लै बेयाव सासेनिखौ नायदोंमोन माने माइ गसायाव मानसि थांबाथाय माने लासै लासै द्रप गोलैलायना थायो माने ओमफ्राय जेला नोङो मानसिया थांबाय होबाय आरोखि ओमफ्राय नायदो दहाय सासे मानसिया होनदों माने आलिखौ ओरैबायदि जायो जाहैबाय जेनेबा मोसौआ जानानै दुल खालामनानै जायोना थिग बेबायदि जानानैसो ओमफ्रायसो आखु माइयाव हाबो जाहैबाय आरो थिग আছে जियानो जा जायखिया जोङो दायो थांग्रोनोसै जोंनाव जादोंना जायाखै नङाबा बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै आरोखि जों दायो फैयै नै मोनफैबाय माइ खाथियाव बेयाव एसे दारा दं बेखौ जों बारनांगोन आरोखि जनिथ' बेबो जेराव थांनो फैबाय थायोलै जनियाबो माथो गोथौथार नामा माइखौ नायलाय एम्फौ दंना गैया आयौ जों मोनफैबाय नै दायो आयौ माथो गोथौ हाबथारदोंलै हाब्रुआलाय हा जनि फै दैखौ बारनो गिदों माने फै हाब्रा माथो गोजौथार जाबाय माइयालाय जोङो नुफैबाय नै माइखौ नायला लादो माबायदि दासिमथ' एम्फौखौ नुथ'वाखै जोङो नुनायालाय आस्थे फैथ'वाखै मालै ना बिदि आलियावनो थायोलै एम्फौ थाबा जों नुथ'वाखै आरो नुनायालाय जोंनिखि सफैथ'वाखैबो जानो हागौ गैयाथ' माबायदिबाबो अरफायगौ बाब दुब्लिफ्राव नायना लादो नै माबायदि थायो गेजेराव बोरैलै एसे हाबलांबाय बेन्दा नैबे नै माबायदि थायो दं गेजेराव ना फैहांबाय जोंनावबो एम्फौआ नै आलिखौ जाजोब्बाय नुबाय नै नुबाय दा ए जानाय नंलालै मुलि साराबा बेखौ नै माइखौ एसे जादों माने बे दब्लायसेखौ आरो ना ओरैजायथ' गैयामोन बेयाव खिन्थुसो जादों नै माबायदि थायो हाजों समाननो नै नुबायना बेनो आरो एम्फौआ आलिखौ जाग्रोदों माने दायो आलियाव दं रलाय साबायनो एथ'था नुबाय दा नै एम्फौखौ नुबायना एदावबाय जोङो लाथ्रा जाबाय गल जाबाय नामा ए बिदिसो थायो माने
बेनो खोमानि एम्फौआ ना बेखौनो बायदि मोनदां हाग्रा जाग्रा एम्फौ हाग्रा ना माइ बेनो आरो नै नुदोंना नै मायदि जादों नै एम्फौआबो बेलेग बेलेग कालारनि दं माने सुरिसो नै बेनो जाग्रोदों नै मोनफैबाय एम्फौआ फिसानिबो नैबे फिसा माने गिदिरबो दङ बेलेग बेलेग कालारनि दङ मोनफैबाय दै एम्फौआ जोङो दायो फैयै दुब्लियाव मोनफैबाय बिराद गोबाव जों नायबाय माने फार्स्ट टाइम आलिखौ जों नायबाय आलिया दुल आरोखि आं नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जोंबो एसे थाबायबायबो आलिखौ मायदि जादों दा नै नुदोंना दुल आरो जोंबो एसे फैबाय एम्फौखौ जों नागिर नायदों माने हायाव आलिजों नायबाय जोङो सिथाबथारना थायो माने नै बेयावहाय आलियाव जेसेबां दङना सोब एम्फौ गोजा नै बे सिङावहाय दंजोबो बेयावहाय जोङो बैथिंबो थाबायबोबाय ओइथिंनिफ्राय खिन्थु बे जेराव गैया नै बे जेराव दब्लायसेयाव नुबाय माने सोब एम्फौ जाजोबनाय गोजा खिन्थु नुनानै गोसोखौ गाज्रि मोनबाय एम्फौआथ' नंगौ माने मोनसे खालारनिल' नङा मोनसे खालारनिल' नङा आरोना मोननै मोनथामनि खालार थायो माने बेलेग खालारनि ओमफ्राय आरो मोनसेया माने एकदम गिदिरबो थायो बे आसि माथांबो दहाय बैयाव मासे नुदों आं बेखौ नङा सानदोंमोन खिन्थु दा बेयाव नुफैबाय आङो बे माने नंमारगौ आरोखि ओंखायनो दायो माबोरै खालामबा मोजां जागोन बिनि सायावथ' आंबोथ' नलेज गैया दा माने सोरबा फ्राय मानसिया बिराद मुलि सारदों खिन्थु मुलि सारनायाव बा मोजां जागोन ना मा खालामबा मोजां जागोन सोरबाफ्रा जुदि बेफोरबायदि जाजानाय दङब्ला आंनोबो माबायावहाय मेसेजाव लिरनानै हरदो बोरैहाय माने बे एम्फौखौ जों खारहोनो हागोन दायोथ' बर्थमान नैबे एसे बोरि दराव एसे बोरि आरोना बियो नैबे जों जेराव दङ बे बोरि जराव एसे माने जादों आरोखि नायबाय आङो ओरैजाय बेलेगाव नायबाय जेरावबो गैया खिन्थु नैबेयाव नायनायाव माने सब माने बिलाइखौ अरसिजोब्बाय बिजौ जरावहाय माने जंजिजि जाबाय आरो जोङो सानदों बेयावनो दं खोमा एम्फौ होननानै जोङो नायबाय ओरैजाय सारि राउन्ड खिन्थु माने माइ गसायाव गुदियाव थायो माने माथाम माब्रै गाहाम ज' जाना थायो ओमफ्राय दा मा खालामनो दा मुलि सारबा मोजां जागोन ना मा जागोन खिन्थु दहायो मानसिफ्रा बिराद रायलायसो गारदोंमोन आं जेला फिसाजोखौ स्कुलाव दोनलाङो अब्ला आंबो होनबालाय नाय जोंबो एकदम नायहैथारनोसैलै होननानै फैयै माने नंमारगौ जोंनावबो मोनफैबाय खिन्थु जोंनि गामियावहाय फ्राय मानसिया माबायदि जाय लादों बा गावनि हाखौ नायाखै दुब्लिखौहाय खिन्थु आं फैनानै नुफैबाय आरोना नंमारगौ जोंनावबो मोनफैबाय जामारदों खिन्थु बेयो माबायदि जागोन आंथ' बिनि सायाव बारा नलेज गैया ना माने एकदम लान्थ'थ' जाथारगोन ना बले ओरैनो जाराबल' जाना थांगोन बेखौथ' मिथिला खिन्थु आं सानबाय दिनै माने मुलि लाबोनानैहाय दिनैसिमनिफ्राय बा दाहायसिमनि गेजेराव जुदि साराब्ला निस्सय माने गाबोन समफोरनि गेजेराव जाजोबलांनो हागौ आरोखि माने जुदि जोंहाथ' खिथियाथ' बारा बुरजा गैखाया बेखौनो जुदि जाजोबब्ला आरो खिन्थु आं बेखौनो खावलायबाय सोरबाफ्रा जुदि नोंसोरनिखैबो जायफ्रा जाजाखांनाय बा जाजाखांनानै जायफ्रा होखारहरखानाय बा आइडिया दंबा बे एम्फौखौ बोरैजाय होखारनांगौ बेखौ आं नैबे आंनि भिडिअनि थ्रुयैहाय खावलायहरबाय नोंथांमोना आंनि नैबे मेसेजाव लिरनानै खिन्थिहरदो बा बुंहरदो बबले ओरै खालामनांगौ ओरै मानांगौ होननानै अब्ला माने जों मिथिगोन आरोखि बेनिफ्राय आरो मा जाहैबाय फिथोबबो थोबबावलायदोंसो जायखि आं एम्फौखौ नायनानै एसे गिनायबो मोनबाय र' माबा फिथोबबो थोबबावलायदों र' आं हायावनो गानो गिलायलांबायसो माने आलियाव गासिबो एम्फौ गोजा फिथोब थोबदों नै नुदोंना नै माइ गसायाव थायो बिदि सिङावहाय नुबाय जानांगौ दा नै अबे फिथोबा बिदि नै फिथोब बे एम्फौ गिलु बालुलै एम्फौआबो मा जाहैबाय बेखौ माने फोजोबनो हानाया एसे मुस्किल बायदि मोनबाय आङो माने फिथोबबो थोबदों माने बेनाव बा बेसेबाबा बिदै बायदिसो थागोन ना माबायदि गफायगोन बेखौथ' बुंनो रोंला बेनि सायावथ' नलेज गैया थेवब्लाबो नै एम्फौआ माने आलियाव माने बेलेग किसिमनि एम्फौ आरोना अकल मोनसे खालारनिल' नङा ओइ र' आं गिबेल थौदो आंनियाव थालालै बोरैबा एम्फौखौनो बायना नुना बोरैबासो गिनाय मोनबाय आं बेलेग खालारनि जायखिया आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिहरबाय नोंथांमोना माने जुदि बिनि सायाव सोरबाफ्रा जुदि होखारनो हाखानाय जुदि नलेज दंबा आं बेखौल' खावलायबाय नोंथांमोना दिन्थिहरदो माजों खारगोन आरो बोरैजाय होखारनो हायो आं बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिहरबाय आरोना खिन्थु जोंनाव दायो नैबे आंनि हायाव आङो जायखिजाया नायफैग्रोबाय माने बेयाव जास्ट माने नुजेनबाय आरो खिन्थु इसेबांथ' दुल जालायनाय जायाखै थेवब्लाबो माने दासो हाफांदों आरोखि ओंखायनो बेयो बबे जायगानिफ्राय फैदों बेखौथ' जोंथ' मिथिला थेवब्लाबो बिनि सायावथ' नलेज गैया थेवब्लाबो आं बेखौनो खावलायबाय आरो नोंथांमोना जुदि मिथियोबा दिन्थिहरदो ओमफ्राय आरो सोरबाफ्रा जुदि दिनैसिम गावनि दुब्लियाव जुदि नायाखैबा नोंथांमोनखौबो आं खावलायखाबाय नोंथांमोना थाबनो नायनानै बिनि बेबस्थाखौ मा लायो थाब लादो आरोखि
दे लोगोफोर आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि बिनि सायाव जुदि मोजां नलेज दंबा आंनो दहायनो बुंखाबाय आङो दिन्थिहरदो कमेन्ट बक्सआव मोजां लिरनानै माजों खारो आरो जों मा खालामनाया मोजां जागोन बेखौहाय दे